गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ हेमन्त नार्जारिखौ गावथारनायनि थार न्याय मोननो गोख्रों दाबि खालामदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। क'क्राझार जिल्लानि जारबारियाव हाग्रा बिफाननि मावथिया हेमन्त नार्जारिखौ गावथारनाय जाथायनि सायाव गोख्रों बिजाथाय फोरमायदों। दावराव देख्रेब नार्जारिया मैया खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया जाथायनि सोमोन्दै जुडिसियेल नायबिजिरनो होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। दावराव देख्रेब नार्जारिया बर' फिसाखौ खारसि बिरसि गावथारनाय जाथायखौ बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गावथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांदों। लोगोसे बे जाथायनि गासै दायित्व आरो बिबाना हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि सायाव होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा बुंथिदों बिथांमोना। आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो। बे कयेकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं। रन्जित बसुमतारी बिथाङा बोरो नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं, गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होदों। बहा होदों रन्जित? नमस्कार जोंनि खौरांगिरि बिथांमोनसिम। दिनै जोंहा बिथां दावराव देख्रेब नार्जारिया मैया दाखालिफोर प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि इएम राकेश नङा सरि बि फेरेंगा बिथाङा बिथांनि सायाव जे एलिगेसन लाबोदों, बिथांखौ जे गाज्रि सोंखारिदों, इभेन बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि नामखौ दावराय देख्रेब होनबाय थायो। बिथाङा सासे बर' जानानै दिनैसिमबो दावराव देख्रेब नार्जारिया सोर सिनाया नामा? आं अब्ला बुंगोन बिथाङा सासे बर'आनो नङा, हाफ बर' हाफ हारसा बियो। खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनिल' मानसि नङा। बिथाङा गोदो बर'लेण्ड बर'खा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन बाहायबो सेन्ट्रेल एबसुनि ट्रेजारारमोन आरो बिनि उनावबो बिथाङा जातिनि सिबिनायाव गोबां रल लाबोदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा समिति दानानै बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफ्रा इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दिनै 3 लाख बिगा हा। बे हाखौ माने इभिक्सन खालामनांगौ इलिगेल एनक्रचार्सफोरखौ होननानै बिथाङा जुजिबोगासिनो दं। दिनै हिरा सरनिया नब सरनिया बा हिरा सरनिया इलिगेल सार्टिफिकेट लानानै खननै एमपि जालांबाय। बेखौबो बिथाङा चेलेन्ज खालामनानै हाइकर्ट गेलेबोदों। दा बेफोरबायदि खामानिखौ सोर मावो? जाय हारिनि प्रति सिबिनाय भाब दं, हारिखौ अननाय दं, बेफोरबायदि मानसि दिनै बेबादि दावराव देख्रेब नार्जारिखौ बिथाङा बिदि एखेबारे थासिल्ल'मूलक खोथा बुंनाया बियो जातिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। खमथापुर अट'नमास काउन्सिलनि एम कार्तिक रायखौ एरेस्ट खालामबाय। खमथापुर अट'नमास काउन्सिलनि गाहाय नेतानि मुंसाइखौ लानानै बेले बेजे थासारि सोमजिदों। चिफ सेक्रेटारि ध्रुबज्यति दासनि नंखाय मुंसाइ खालामनायनि अजदाव केएसनि मावफुं सोद्रोमा कार्तिक रायआ पुलिसनि आखायाव नंखाय मुंसाइजों बहनदोंमोन 1 कौटि रांनि वार अर्डार। मख'नो गोनांदि नंखाय मुंसाइनि अजदाव बिजनी पंकज दास आरो चिन्मय सरकारा पुलिसजों हमजाखाबाय। बालाफारा सालबारि फ्ल' इरिगेसन स्लुइस गेटनि माथावरि बायफ्लंनानै जेंनायाव गोग्लैदों गोबां आबादारिफ्रा। स्लुइस गेटनि माथावरि बायफ्लंनायखौ फाहामफिननो थाखाय आबादारिफ्रा फैसा खांनानै जेसिबि बाहायनांदों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय बालाजार आमलायबादा रानिपुर आरो गोबां गुबुन गामिनि आबादारिफ्रा दुब्लियाव आबाद मावनो थाखाय स्लुइस गेटनिफ्राय दै दिखांना लांनाय माथावरिया बायफ्लंना गोब्राब जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो स्लुइस गेटखौ दिथा होग्रा एबा सुखिदार गैयैनि जाउनावनो बे स्लुइस गेटनि माथावरिया बायफ्लंनो खाबु मोन्दों होनना आबादारिफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो बे स्लुइस गेटनि दिथा होग्रा एबा सुखिदार सानैखौ मानिबा जाहोनाव
बोखारनानै लांनायनि उननिफ्रायनो बे स्लुइस गेटनि गोबां जेंनायाव गोग्लैनांदों होननाबो फोरमायबावो। बेनिखायनो आबादारिफ्रा स्लुइस गेटनि दिथा होग्रा एबा सुखिदारखौ सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो जगायना होनांगौ होननानै गुरै खावलायहरदों। BTR सरकारा सोलोंथाइनि खामानि मावनायाव फेलें जादों होननानै गोख्रों अजद होदों। अल BTD माइनरिटि फरायसा आफादनि आफादगिरि टाइसन हुसेना। BTRनि गाहाय प्रमद बर'निसिम ABMCनि गोख्रों सोंलु। प्रमद बर'आ गियाननि फोरबो एबा नलेज फेस्टिभेल खुंदों, नाथाय फरायसालियाव फोरोंगिरि थिसनाखै। थाबैनो BTR सरकारा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनांगौ। BTRआव सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै ABMCआ सोंथि खालामदों प्रमद बर'निसिम। ABMCनि आफादगिरि टाइसन हुसेना प्रमद बर'खौ सोलोंथाइ बिथिङाव जा खामानि मावनांगौ बिदि मावाखै। BTRआव गोबां सोलोंथाइनि जेंना दं होनना गोख्रों अजद होदों बिथाङा। सुबुं समाजखौ मुगैहोनाय लाजिथाव मुगैथाव जाथाया बङाइगावआव जादों। बङाइगाव 13 बोसोर बैसोनि 8 थाखोआव फरायनाय हिन्जावसाखौ लांसुनिया बिफा फिसाज्लाया जिनाहारि खालामदों। जाथाया रायजोनाङै सुबुं समाजखौ लाजिफोनांदों। सुलुंनि बायदिब्ला बङाइगावआव बिफा फिसाज्ला जुनाद सानैया उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामदों। 72 बोसोरनि हरि बैष्णब आरो बिनि फिसाज्ला बिराज बैष्णबा सासे 13 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। बे जाथायनि थाखाय बिफा हरि बैष्णबखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो दुथां फिसाज्ला बिराज बैष्णबा खारखोमा दं होनना मिथिनो मोन्दों। थागिबि रायजो राजाफ्रा दुथां बिफा फिसाज्लाखौ गोख्रों आयेननि साजा होनो दाबि खालामदों। थै होगोन थेवब्लाबो तामुलपुराव थाङा, जों बाक्सा जिल्लायावनो थागोन। थागिबि रायजो राजाफोरनि गोख्रों दाबि। दिनै फिन जांख्रिखांदों बाक्सानि सुबनखातायाव। गोबां सुबुंनि नुजाथिनायाव जांख्रिखांदों सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बाक्सानि सुबनखाता आरो जफादं ओनसोलखौ तामुलपुर जिल्लायाव सरजाबनायखौ सुबनखाता जफादं ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो बेरेखा खालामनानै जावरिखांदों सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफ्रा। जेब्लासिम फिननाय मोना थाद'नाय गैयै सोमावसारबाय थागोन सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफ्रा। बेखौ लानानै सुबनखाता जफादं नागरिक सचेतन मन्चनिफ्राय लोब लोब सुबुंनि नुजाथिनायाव जांख्रिखांदों सुबनखाता जफादं ओनसोलनि थागिबिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हाग्रा बिफाननि मावथिफोरजों गावथारजानाय रुंसारि हेमन्त नार्जारिनि दुखुथिया नखराव खौरां लाहैदों आसाम प्रदेश कंग्रेस राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा। रुंसारि हेमन्त नार्जारिनि सानै फिसा हिन्जावसाफोरनि जायखिजाया सासेनि फरायनायखौ 10 थाखोसिम बिबान लानायनि खोथा होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मुसाहारि बिथाङा। थांनाय 17 सेप्तेम्बर खालाराव हाग्रा बिफाननि सिलाइनि गुलिजों जिउ गोमानाय हेमन्त नार्जारि नखराव खौरां लाहैदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गर्जन मुसाहारि बिथाङा। मख'जाथावदि बे खौरां लाहैनायजों लोगोसे बिथाङा रुंसारि हेमन्त नार्जारिनि सानै फिसा हिन्जावसाफोरनि जायखिजाया सासेनि फरायनायखौ 10 थाखोसिम बिबान लानायनि खोथा होयो।